हेलो लोगोफोर आरोबाव फुंबिलि समनि गोजोननाय बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे आङो गोदान भिडिअ मोनसे नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। बेनो जाहैबाय चिरां जिल्लानि जरासे जुलि जागोदान 2 दानल' जादोंमोन बिथांमोना दिनै न'खरनि बेले बेजेनि गेजेरजों गावस्रा गावस्रि जानायखौ जोङो नुनो मोनदों। जुदि सेंग्रा सिख्ला गोरोबलायाब्ला आरो मोजां मोनलायाब्ला जुलिखौ मानो जायो? संसारावहाय मानो आगान होयो? बेफोरखौ बुजियाब्ला मिथियाब्ला मानो जुलि जानायमोन? जुलियाखौहाय ओरैनो टाइम पास होननानैल' सानो नामा मानसिफ्रालाय? जुलि जायोब्ला नोंथांमोना गासिबो मिथिखागौ संसारखौनो बाबाय होननानै। जुलिया मोनसे लंपेन्ट गस्ला गोदानफोर बायदि नङा। गोसो जाब्लानो जुलि जाब्रबनाय, गोसो जाब्लानो बायनानै गाननाय बेफोरबायदि जानो नाङा। जोङो मिथिखागौ जुलि होनोब्ला मानसिनि जिबनाव बेनो बयनिफ्राय देरसिन होननानै। अब्लालाय नोंथांमोना मानोथो 2 दाननि गेजेरावनो मा जालायनानै आरो मा खारनै मानो बेबायदि गारलायनो गोनां जाखो? आङो खोनानो मोनदों दे चिरां जिल्लानि नैबे जरासे जुलिया बिथांनि बिसिया दिनै सोरबा गार' हौवाखौहाय फन खालामोमोन होनना बुंदों आरो बिनि फिसायनि बुंनाय बायदिब्ला बिथाङा बै मानसिजोंनो थांदोंबो जानो हागौ आरो बै दिननिफ्रायनो बिथाङा दिनैसिमबो गैया होननानै खोनादों। बेनिखायनो सोरबाफोर सिनायोब्ला आरो बहाबा लोगो मोनोब्ला नोंथांमोना नैबे होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय बिथांखौहाय कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय। सायख'निन ब्रह्मआ फोरमायो। बेखायनो सोरांसि ब्रह्मखौ सोरबाफोर बहाबा नुयोब्ला 8876176880 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों। नायलांदो लोगोफोर, भिडिअखौ नोंथांमोननो देखायनाय जासिगोन। लामाथिं ओंखारलांनानै आंखौ नाहरदोंमोन। हाबा जानाया मास 2 जाबाय। सन्देह मानि बे गार'जों रायलायोमोन नालाय, बेनिखायनो आं बेखौ एसे सन्देह लादों आरोखि। नोङो मोजां मोननायजों थाङो ना आंजों थायो? बिनि एगजामपोलखौ आंनो नांगौ। सोरांसि ब्रह्म मुंनि सासे हाबा जाखानाय आइजोआ थांनाय 6 खालारनिफ्रायनो गोमानानै दङ। बर' समाजाव हाबा जाखानाय हिन्जावफोरा गुबुनजों लांखारलायनाया बारानिफ्राय बारासो जागासिनो। चिरां जिल्ला बेरहांगाव हास्रावबारि गामिनि खनिन ब्रह्मनि बिसिया थांनाय जुलाइ दाननि 6 खालारनि फुंनि 7:30 रिंगानिफ्राय गोमानानै दङ। फिसाय खनिन ब्रह्म आरो न'खरनि सोद्रोमाफोरा बुंनाय बायदिब्ला बिथांमोननि जुलि जानाया दिनैजोंसो 2 दान जादों। खनिन ब्रह्मनि बिसि सोरांसि ब्रह्मआ बिमायंनि न'आव थांनो होननानै फुंबिलिनि समावनो फिसाय हाल एवनो थांनाय समाव थाङो। नाथाय सोरांसि ब्रह्मआ बिमायंनि न'सिम थाङालासिनो थोंजों सेरफांगुरियाव थाङो आरो गुबुन सेंग्राजों थांफानायनि सन्देह खालामदों आरो सोरबा सिनाय मोनै गार' सेंग्राजोंबो फनाव रायज्लायबाय थायोमोन होननानैबो फिसाय खनिन ब्रह्मआ फोरमायो। बेखायनो सोरांसि ब्रह्मखौ सोरबाफोर बहाबा नुयोब्ला 8876176880 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों। आं बे समावथ' आं फुङाव हालेवहैदोंमोन, फुंनि 4:30 बे सिगां सोंदोंमोन। सोंनायाव नों हालेवहैगोन नामा? औ हालेवहैगोन आं। नोङो आंनो दा साहा हैबानो जाबाय होनदोंमोन आं। बेनिफ्राय बियो आं हालेवनानै बियो लामाथिं ओंखारलांनानै आंखौ नाहरदोंमोन, गथ' बै आंनि बिमायंखौ लानानै। बेनिफ्राय बियो फैफिनदों। फैफिननानै बिनि 1 घन्टा थानानै आइया आंनो साहा हैफिनबावदों रिपिट खेबसेबाव। हो के भी ना ऐसे पेन के पकड़ हिल के ऐसे जाता है, उसमें तो हर कोई लड़का तो जोश उठेगा ना। अच्छा ये हम लोग अब तनी गुरु में ज्यादा कर रहा है ना कौन सा गुरु में ज्यादा कर रहा है ऐसे? ये जो अबोटनी का मतलब ये अबोटनी में कौन कौन सा आता है उसको तो मुझे पता नहीं है। मतलब सब हम तो औरत कुमन में हम लोग का सबसे ज्यादा मतलब खराब है हम लोग का ट्रेवल। बंचू बोलो, नक्चे बोलो, कोसारी बोलो, निशी बोलो, चागिन बोलो, मिन्योंग बोलो, गालोंग बोलो, अपतने बोलो, सभी औरत का ये मेरा और अच्छा नहीं है।
नहीं है। कल औरत लोग ना ये धरना करने से हमको डरना करेगा तो चलो तेरा कपड़ा को अच्छा से पहन के आके हमको डरना करो। अच्छा, तब हम आपका बोलने का मतलब औरत जो हाफ पैंट नहीं पहनना है ये पहनने से भी इतना तक पहना कहाँ यहाँ तक? तक लंबा है इधर। तोरा उठा कहाँ तक? तोरा उठा के दिखाओ। क्यों दिखाएगा? अभी हम देखेगा नो कहे यो नुंग बनो क्या कर अरे वैसे नहीं होता हम लोग का नहीं हो। पहले भी हम लोग चौथा में हम लोग हमको तो 6-7 साल में शादी दिया था हमको। हाँ। इतना चौथा में दिया था। नो वोमेन कमीशन को बोलो, वोमेन कमीशन को रूल बनाओ बोलो। अभी जो लड़का को ना हाँ। अपना से जबरदस्ती करके डबल शादी किया बोल के केस देता है, वो मोलेस्टेशन झूठ है। झूठ मूठ का केस अपना देता है। कौन गलती करेगा और ऊपर में कंप्लेंट देता है। हाँ। पुलिस को कंप्लेंट देता है, वुमेन को कंप्लेंट देता है। मेन हकीकत जो बोलने जाने में हमारा औरत ही गलत लड़का गलती में कही है, है। ठीक बोला है। ते ताना ते हमेशा मतलब ये अब क्या हाफ पेन है ना अंडर पेन है ना ये इसको नहीं पहचान कर घूमेगा तो वो शादी है ना शुदा है आपको कैसे मालूम होगा? और तो पहले जमाना जबान सोच के मतलब उसको लाइन तो मारेगा ही। पहले जमाना जैसा अंदर पे नहीं पहनने से दिखता है ही। नहीं अंडर पेन तो पहनना बहुत जरूरी है। और? अचानक हम लोग जाते हैं, चलते फिरते मतलब ये गले गिर जाएगा या कुछ मतलब अचानक लड़ाई करेगा कुछ समय में मतलब ये होने के लिए तो सेफ्टी वो एक चीज हुई है ना हम लोग का भगवान दिया है ये इसलिए चीज मैडम जो नो ना, आपका भी हुई है मेरा भी हुई है। मैडम नो वोमेन वो कमीशन को चीज को मैडम सेफ नो के लिए मतलब अंडर पेन पहनना बहुत जरूरी है। लड़का तो नहीं पहनने से भी होगा ना। लड़का कैसे तो क्या इमरजेंसी मिलने से ये डालने के लिए ना मैडम उसका मतलब ऐसे बोलने से आगे खराब होता है। मैडम नो वोमेन कमीशन को ऐसे बोलो कि नो रूल बनाओ, छोटा छोटा कपड़ा पहनने मत दो बोल के ना वोमेन लोग को। तो ताश खेलने वाला को क्या बोलेगा औरत लोग? ताश खेलने ना को हाँ। उसको सजाई देना है।